आलु ओइ आलु भाई थौ आंखौ टट'जों दोनलांदो न'सिम नायुम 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 आया मा फाग्ला जाखोब्रा बेलाय ओइ आलु थौ आंखौ न'सिम दोनलांदो टट'जों बेसिबां लानो नोंलाय भाराखौ थौ आं होगोन आरे आपेल बाहाय नों हारसिङैब्ला आङो 200 थाखा लानाय जागोन नङाबा जानाय नङा आपेल बाहाय जोंनिसिमथ' माथो थाइबानिनो दोनलाङो बयबो आंखौलाय जोंनि न'सिम माथो थाइबाल'खा भारायानो आलु नोंनो बोरै 200 थाखा होनांगौ आंलाय जायालै नोंजों आलु आरे आपेल बाहाय नों जेबो मोनथियालै थां नोङो जाम्बा सान्दुं गोसायाव खिगुलायनाय थाबायलां नों जाम्बा आं दोनलाङालै थाइबानि थाखाय